ได้เลยलोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो रामफल हारिमुआव बेरायहैनो नागिरदों आरो ओरैनो एसे माने आगोलावहाय उन्दैनिफ्रायनो आङो हारिमुआव थाबोयोमोन नालाय ओमफ्राय दिनै आमाइया ओरैनो बेरायनोबा फै होननानै लिंहरदों नालाय ओंखायनो थांनो नागिरदों आंजों लोगोआव दङ आंनि बोराय आरो प्रिथिबो थांगोन प्रिथिबो दङ ओमफ्राय दा सोर सोरखौ लोगो मोनो नायनोसै ओमफ्राय भिडिअआवबो लानो लाजिलाङो देखायजोबनोबो हाया जानो हागौ आरो बोरैबाबा फैजोबाबो जानो हागौ ना आगोलनि लोगो मोननाय आंनि लोगो बा आंनि बिब'मोन जानायफोरखौ आरोखि नायनोसै दा थांगोरनोसै मा जायो बिदिब्ला नायलांबाय थादो प्रिथिखौ लायनोसै 사실 중간에 피디고 카네야 나 사실 근데 사실 해요 많이 그거 예쁜와 시작하는 라이 사바 안 가시면 하이 스카이 아야 mau được original blogger jangan lain ice guys बुरा थांथारो बि फिसाबो गोबावजोंसो फैनाय जायो रलेखा गैयाबाथ' फैनायानो जाथायनाय नंबावासोमोन फागिया लामाया बोरै जाखो बिसोर नैजोंसो लाबाय लामा गोदान टर गोदान होनायखाय रायलायहरला आरो सफैबाय सफैनानै लाजिबावबायसो आइदै सफैबाय माबानो थाबायनोसै आफिफोरसो मोनदों आं लाजिबावबायसो Udah guys man. Ya. Malay abang mana masuk ke sini nih. Si abang ni lihat sini. Maklam pilih deh. Agak masalah ada video. फैथारनायनि आमाइजोंहाय मोननैसो फटक लानानै फैबाय आङो भिडिअ खालामासै फटकसो लाबाय ओंखाम मोनजाफैबाय ओमफ्राय बेयाव लालायबावा नै
ba khổ lúc là Lại bố thêm bây lúc giờ lại lúc lại lại là lấy không cứ chỉ bà hôm nay đi chơi là vậy bà gì ạ đòi là nữa để phút đó là xe này bên này đi bia hôn đi khai này đâu bằng bằng tụt tre này to thế là cái ăn xí lư nó hầm xe ăn quỳ không trước mình ăn quỳ mình thăm là được ăn bữaกูยังมาซื้อเท่าไหร่ओमफ्राय हारिमुनिफ्राय फैनानै आंनि लोगोनाव हाबफैबाय बियो हारिमुनि खाथियावनो खामोन दसे लोगोनि फिसाजोखौ नायनो होननानै हाबफैबाय आरो ओमफ्राय थांसै दसे थानानै नुदों नायनाया गाहा फट' मोनसे आपल'ड होनो नागिरदोंमोन आङो खेबनायखौ हेल' इसु no masih moजां खालामनो रायलायदो बा रायलायदो बेखौनो खालाम लंबा है हां इधर लग पाचला ना बस पारसे लागले पारसे लंबा हार्ड है नहीं इधर तो पारसे इधर है बेसेबां होनदों बिबारखौ हां kan पास हो गया एकदम की 20 बिट में है बेस्ट जाखला এটা এখানে এদিকে গায়ে ঘুষা খায় আবার মানে এটা তো হেভি হবে এটা ফুল বল না কেন ফুল শিকল শিকল हाजो मोनथायदों आंखौ लानोसै ওরে আপনি ঘুষা দেন সালমান খানের না বলে তাহলে তো স্কিল ओमफ्राय नि बिदियाबा बेसेबां बेबा बिदिया সব কাছে না बिदिया बेसेबां नैलाय बेसेबां ফুলটা যে লম্বা হয় ওটা নাই 70 ना এটা না লম্বা হচ্ছে खना लायाखै आं बे मालाजों थाफानाय दंमोन ओमफ्राय मालाया ওটা তো পুরো ফুলম ফুল হয়ে গেল একদম নেট হয়ে গেল হ্যাঁ হ্যাঁ নেট হয়ে ওটা তো গোল মালটা দেখাইলাম যে बेसे खना मा जाखो आसाना दंखायो ना आसाना आंना गोजा जासो लादों एकदम हिन्जाव गोदानफोरनिसो नैखौसो लाना थांबाय ओमफ्राय नै बिदिखौ नैबे 250 आंनावबो दंखायो येल' कालारनि दं होमबालाय जाबायना आरो माथो खोनाया झुमखा दंखायोना आंना औ गिदिरथार आंना दाख्लै लांनाया खोबायानो खोनालाया नै बिदि आरो जागौमोन ससमाखौ होननायलाय खेबनांगौ बेखौ जिखुनु जागोनसै माबा लाफिन जाया आयौ जाया ससमा नायदोंमोन गाबोन खौरां मोनहै क'क्राझाराव बेसेबां गिदिर खालामनो बैसागु बिदाय मा मा लाखो जाबाय aku bisa kan dan naik selesai rumahku lompat sana aja Gede. mau tidur nanti itu naik sih गोदरेज ब्लैक ना है ब्लैक के अलावा की भूल बॉडी कलर ब्लैक ग्रीन saya di November
मानि गस्ला बायनो हाखोब्रा बेलाय Dua milai Ini size serai ni. dua गिदिर Satu sih. Kalau mudah-mudahan satu sih. Blue dah ada ni. नोंनि Ah, ni mau. Ini size. Ini design.